बर'दिन मानिथ' आरो फेमिलि गिदिंनाय बहाबा बाय बाहागिनाव थांनाय ना ख्रिस्टमास गोदान बोसोर बिदिब्ला जायखिजाया फोरबोबानो दमासि बैसागु बेफोरबायदिबा थिग बेफोरबायदिनो जोंबो ख्रिस्टमासाबो जोब्बाय दानिया फैबावनांगौ मा निउ इयार बरायनायनि समसैलाय 24आ थांहां थांहां 25आ हाबहांसै आरोखि दा थिग बेफोरबायदिनो जोंबो गथ'आथ' आरो बारा गोबाव थानो मोनला नालाय न'आव 2 तारिखबानो बियो थांनांसिगौलाय ओमफ्राय 3 तारिखनिफ्रायनो क्लासाव एटेन्ड जायाब्लानो बाथ्रायानो बोरैबा दा ओंखायनो बेखौ लानानै दाना थांगोन खैला मैला बिखुनजोनि गामियाव बा बिहावनि गामियावहाय एसे बिबोनाङा लिंहरदोंना बिहावबो गैला बिखुनजोबो गैला ओमफ्राय गुमैबो गैला दा गासैबो बिबोनां गोजासै ओइ निसान दाना नै मुनिनि बिबोनांनि सासे नोंना गस्लानोथ' माबाय ओरै खालामना खोन्थालाय हेलौ दान्दिफा बिदिनो नुजाबाय ओमफ्राय थांफिनबाय बेफोरबायदि थ' दिनैहाय ब्लगा न'नि फेमिलि गोजा जागोन ओमफ्राय मोनसे न'नि मुनिनि फिसाज्ला सासे दं बिबोनां बेखौबो लायनो थांनि माखौ मामि अमाखौ मा थुसु अमा मैया वर्ल्ड रेकर्ड खालामबाय होननानै बुंदों जोंना मिथु फंबाया मैया जायासैना आङो अमाखौ ओंखायनो वर्ल्ड रेकर्ड खालामबाय महा इन्टारेस्टिं जिखियानो जाला थांनि बिबोनांनि फिसाज्ला हगारगोना हगार हरा मुनिया बे लायनो थांनि हगारगोना हराथाय हा फनानो जायाना बिनिया नैबे फाइन ट्री दंफाङा नाय ख्रिस्टमास ट्रीया बिराद बोसोर जाबाय बियो जोथोनाव दोनो नालाय एसे बिराद बोसोरसै बियो 2000 ना 2500 बायनायमोन दा बेफोरबायदि गिदिर ख्रिस्टमास ट्री बायनोब्ला 5-6 हाजारनि खमाव जाया दिनैनि ब्लगा अनलि फेमिलिसो थांग्रोनि मा लाखो मामि माइरं प्लास्टिकआव मा लाखो माबे नोंनि मेथाइ औ नै सासेया स्कुटिजों दाबो जाया नोंनिया आयु मा रागा मानल'सो जाथारलायलायबायलै स्कुटियाबो थिग जाबाय माथो बहाबा थाङोब्लाना खनसे रागा फोजांज्रेदनो मोनाबा खान्थि मोना जाखाबायना खान्थि मोना माखौ आं सोनायसो है दिगदार मा दिगदार लादो रागा बोरैबा खेरे मेरे जाफबलायथारबाय जों बहाबा थाङोब्ला खनसेब्लाबो नांलायनो मोनाब्ला एसे गोरा बुंलायनो मोनाब्ला मनखौनो खान्थि मोना माङायबो ने मामि ने अन्थाइ बायदि खाना लाबावबाय नै थांग्रोनिसो आइदै बे हेलमेटखौ गानबाथाय एकदम खर'आ सिथर बेरलाजोबो सरिथसो मोनबाय आं ओइ थांग्रोनायसै दे साबि नाजावनाया नै साबि नाजावनाय बिदिसो जायो उल्थासो नाजावो रेडियानो जाया दाबो आसरितसो मोनबाय ओइ गिदिरखौ गामियाव सफैलायलायबाय एबारावहाय मा जाखो गामियाव सफैदों एबारावहाय मा संदोंथाय आनैया बियानैया अमा आथिं मोनदै दाखालिनि सबाय बोरै बबे सबायालाय
Ha? Beda. Setu. Wow. Oma atik सबाय मारिनिसै नै हाब गोगोम मोजां जाबायलै आल्ला अमा आथिंजों सबाय ओमफ्राय बेयो अमा बेदरजों मैथा सा मारिनोसै निम्रत बेन्टेन गोदान बोसोर बरायनो रेडि जाना दं माथो पासपर्टफोरालाय मानसि बिदि गोदाव सोराव जारला जोबनानै दं सोरनि बियो नै बिब'आ लाबोबाय बिनानावा केक हानोसैनो बिदि केकआ दे हानोसै दे गथ'फोरखौ एसे इन्टारेस्ट खालामनो थाखायना केक हानो नागिरदों खुदियाफोरखौ माने दंलाबायो नालाय बिबोनांनि फिसानो मानो गासैबो गुमैनि फिसानो मानो बेफोरखौ केक हानानै एसे दान्दिसे इन्टारेस्ट लाबोदो दे दाबाफ्रा महाय थांदों केन्द्रे स्कुलाव स्कुल खुलिबाय ओंखायनोथ' बे सेरा बेखौसो केक हानो मोनासै केन्द्रे दासो थेब बिसोरलाय सामफ्रोमबो केक हानो मोनगासिनो दङ गोदोनानि मैलाया नै बिबौनिया जेरैबायदि मैला जाना थायो सेम फिसौफोरनाबो मैला जोब फैद' दिनै आयौ केन्द्रे फैद' दिले इसा फै Happy birthday to you. Maya. Ang थांनो ओंखारगासिनो दङ नै मानिया दे फैद' केक हाग्रोनि बिनि उनावहाय नै केक लाबोफानो होननानै साजायनाया नै जोंना नै गोसोखांनानै लाबोफानो होननानैहाय फन हरदोंमोन हेपि बार्थडे टु इउ खुगायानो खायलें खुइलें जालांबाय निम्रतनिया हाद' जोंना एसे लेट जाबाय माने दाख्लैनो हानांगौमोन ओमफ्राय आं सफैनो हायाखै नालाय दिनैसो इसालै हाबाब बिदाया नुबाय बिदाया नै धमकिल' होयो दे हमदो बिदायाबो आखाइ हमहरदो जिसुनि बार्थडेनि नामाव मानि नामाव जानोसै दाबायाबो जिसुनि बार्थडेनि नामाव माथो हमथालायनांगौ दाबायाबो रेडिमेडसो दा जोङो केकआबो रेडिमेडसो बा केक लाबोग्राया नै बिनो निम्रतआ जागोन आंनि साइजामोन जाबाय आंनि साइजामोन नै जाद' नै दे आंनोबो दौदो दौलायबावाब्रा दैस गावसोर दे जाद' नै हाथि चाटलिया हाथाय आं नैबेखौसो चक्लेटआबो लाद' नै केन्द्रेटनोबो दोन बेंथलाव बानायग्रा दङ दुनाबारियावहाय सासे केक बेफोरबायदि सेम थांनानै लाबोगोन हा माबा दा केक उदालगुरिनि हिनजाव मोनबोनाय उदालगुरिनि नङानो दांलै आइया गोबां लाबायदां निम्रतआ केन्द्रेटनोबो दोन केन्द्रेटनो दोनदो सेसे गेट दोन गांलाब दोन गोथाव नंगौना नङाथाय गोबाबसो बादाम जानोसै फिसा माबा फिलाया सैसेल' फिसा गोरलैल' जा हा जानाय होनबाथाय आं खुनु खोथा गैया मारि जोबथारो आङो जानायावबा ओमफ्राय सबाइनि अमा बेदरजों मैथाजों संनाया माला मोनगोनथाय आं दाबो बुजिनानै मोनला माला संनाय फिसा बेसेबां जाखो दाबो मोना गोदो मा बियो मा संदों अमाजों मैथा मा लायनो मा दाय मोजांमोन हाला लस आयो
इदि नङालै निमरना बै दैया लोंजायो बै बथलनिया लाबो आयु ओइ लेखाजों जाबावोलै नै चक्लेटखौ ये मेरा है सामस बाना सय सामस होदों होननानैहाय सोर बहा सय सामस दै बुरजाखाय आं सानदों सबाय माने अमा आथिं सबायजों अमा आथिं आयै आंनि ओंख्रि थादो बेफोरो लागायदों आं जानांगौ थोथारबाय ओमफ्राय आरो नै अमा खाजि बा खाजि अमा खाजि नों मागिनो थांनो थाङाखै हो अमाजों सबायजों ओमफ्राय मा दंबावो हा ए दाउ दंबावो दाउ आं बबाव जिरायनो नैबाव जिरायबाय मोखां नायनायाव गैया जाना लाग्रोनि एसे मजेदारनो अमा दङना सबायजों नाजों माबा माबि जाग्रोना लाग्रोनोसै अमाया माबायदि लोथो मावलायदों बिदिसो जानांगौ मोजांनो आयै लोथो बिराद मोजां रुइदों बाबा सबायजों थाब गोबां होबाय माया बेदरा मुदुफुल दं बेदरबो अमा आथिंनि माबा बियो गोथाव जादों सोर सङा फिला हा दा बुंसै गोथाव जादों जाना लाग्रोनि दे एसे मोजां जादों बेखौथ' आरो दा बुंसै होख्लायथारगोन जानाया सासे बिबोनां फैबावदों वाव आरो वाव दिनै न'नि मानसिफोर गासैबो फैजोबदों गासैबो दंजोबो बिबोनांफोर बा दिनै बिबोनांफोर दङ बिमाय बानायसो बेनसोन देरजोब्बाय आनैयाबो देरबाय नै वाव आरो वाव हेलौ एभरिवान हेलौ एडिटिं मुनिस वर्ल्ड बिथांनियावबो इउटुब चेनेल दं गेम मा गेम बिलाय बिदिखौ गेलेयो नामा मा बिदिखौ गेलेयो नामा बेसेबां खामायखो आंना गेम गेलेनानै गाइसमोन ओइ मा लायनो गेसनि टेब्लेट नांबावगौनो सासेनो जानाया जादों दिनैसो नुथारदों बेखौ ओमफ्राय नै बेसेबां खुसि ने बानायसो बिदि ज' जाजाय फैयोब्ला मानिलाय खानायलाय दाउ दुलाबा थाब जायगा लानाय थां माथां हेलमेट हमनानैसो गाज्रि जादोंलै नंगौ नै सासेया सिथाव नानो नागिरदों बिनानाव सासेनो ओमफ्राय नैबे सासेया दुइसिन मा नै गेस जाबाय आयो मुलि लायनि आङो मुलि लायना होफैनि सासेनो गेस जाबायनो ओमफ्राय रायजो राजाफोरा दा फैगासिनो दङ ओइ लटारिफोरखौ जाय नांगौ थाबनो कन्टेक्ट खालामखादोलै बेफोरबायदि गासैबो थाजोबोब्ला बेसेबां इन्टारेस्ट नाङो नङा होमबा मुनि बेसेबां जाबावदों मालाय बिहा बानायसोबो जाबाय ओमफ्राय हननै बेजोंबो बानायसो होनदों एक्टर बेबो बिबोनां हौवासा बियो बे बिबोनां दुइसिन देरसिन सेकेन्ड बियो थार्ड बियो सासेया थार्ड गुमैनि फिसाज्ला बियो बे ब्लगा ना न'निफ्रायनो फोजोबनाय जाबाय जेबो इन्टारेस्ट गैया माने गोबावजों फैनाय ना आबै सासे लिंहरदों लोगोसे गामिनि बिहावफोर रायजोफोर फैदोंमोन जाहोबाय आं बिसोरखौ भिडिअ लानाय जायासै माने लाजिनाय मोनदोंना एसे बिहाव सोमोन्दो जाजोबनाय सोमोन्दोआनो देरसिन जोबथार बिहाव जोबसो बावहाय उन्दैखौब्लाबो सोरबा गिदिरखौब्लाबो बिहावल' जाजोबो बिदि बे ब्लगखौ बहायनो दोनथ'बाय बाय बाय